बैग्रि जानाय पार्टि दिनै जोंहा दिनै नै सोलायदों ए di बाजै सुगोन ओमफ्राय लायदो गंगार थाइसेबो नों सिनायलायो जायो दा ने गोखै फिथाइ दा बेबो सोलगाया होगोन नोंलाय ओमफ्राय आंखौ संख्रि नांगौमोन बैग्रि खाजि जानो नागिरदों दुन्दिया मोदोमलायनाय बानलुआबो गोमोनजोंसो जालायबावगोन सुनाय फिसा आयै बाबा जिबौ थाबाय खोलाफारानि बिलोंफोरा दुन्दिया मामि आं दुन्दिया लगायनो दुन्दियाखौ दोनाखै सोरनो हुइलाय दोनदों दोननाया बेखौ लाबा जोंना बैग्रिया बेसेमोन आं माबाना होलाय मामि हनै बे सोरखौ नेगासिनो संख्रिया एसे लखबलाय वा ओमफ्राय गावनोबा बानलु नांगौ आंबो बेनोथ' बानलु नांखानाय ना बाबा ओरै फै देलाय आं बेबायदि एसे दोखो दोखो बेबायदि बानाय दोखो दोखो होनांगोन फोरानदो दोनना जानो बाहाय गारनोसो मैगं जाफैदो नांगौ गोथां ओरै फै आंखौ सुना होब्रा आब' नों दांखाबायना अरजाया आयु आलो जानो मिथिसो गुथान जानांगौमोनलां नै जाम्बा बे गोदैखौ जामा दे खाबाव लोंदो मादै मादै लाबो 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 बे थाइला लानांगौ आं मस्ला नागिरदों गोरा गोरा आंबो थायनाय ससमि मस्ला नागिरदों मस्ला दंखायो जायो जायो स्लिम नै बैखौ जाहर नै गोमोन गोमोन नामा लगायनोसै